बिटिआर एखौ खालामबाय बे बिटिआर एखौलाय माथो दं बिटिआरखौथ' जेबो गैया बे रायजोफ्राथ' बुजिबाय नोंसोर बे बिटिआर एखौनो बिराद गिदिर होननानै बुंनो लादोंमोन बे बिटिआर एखौथ' जेबो गैया दा दिनै नोंसोरसो कुइसन खालामो दिनै बे नोंसोर एथ' गिदिर आन्दलन खालामनानै बिसोरो एफाग्राब माने बे माबाफोरखौ अस्त्रफोरखौ नों सारेन्डार खालामनानै दिनै नों मा लाबोखो मा मोनखो माने बर'फ्रा दिनै बिसोर कुइसन जाबाय दिनै नों मा लाबोखो माने माबाया हाग्रामा महिलारिया 6 शेड्युल लाबोबाय नोंनि बिटिआरआ 6 शेड्युल ना नोंखौ 6 शेड्युल लाबाखै नोंखौ मा बिलाय माबे कन्स्टिटिउसननि माबे धाराजों बे बिटिआरखौ एखौ खालामनाय जादों नोंहाथ' खुनु मेनसन गैया बेखौथ' बुंबाय थायो फंबाय बर'आ आरो बिनि जानाखि पार्टिनि मानसिफोर बुंबाय थायो हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै बे बाथ्राखौ दा बे बुंनाय रावा बेयो मोनसे राजनितिक बे मालायखौ दाय होनानै गावखौ मोजां मोनसे पजिसनाव लाबोनो थाखाय बुंनाय बे राजनितिक भाषा बेयो बे दा बेफोरजों हयथ' सैथोखौबो दाबायनोबो हायो मोजां जुदि मावोब्ला ओमफ्राय नंखायखौबो इस्टाब्लिश खालामनो हायो खिन्थु नों जुदि मोजाङै जुदि बुंनो हायाब्ला नोङो बाराद्राय नंखाय खोथा बुङोब्ला नोंनो हारसिं गावनो डाउन जाफिनखायो पार्टिनि नेता बेफोरावनो गाज्रि जायो आरो जुदि पार्टिया दावगानांगौब्ला बेफोरजोंनो दावगायो दा फंबाय बर'आ जे 17 बोसोराव हाग्रामाखौ जेबो मावाखै होनना बुंबाय बे बाथ्रानि सायाव रायजो राजाफोर जथेस्थ' अबजारभेसन दङ स्टाडि खालामदों नुदों बुजिदों दा दिनै बेफोर नंखाय बाथ्राखौ दिनै फंबाय बर'आ इस्टाब्लिश खालामनानै गावखौ बिराद जाथि सेबक जाथिनि थाखाय मावदों होननानै दिन्थिनो नागिरदोंमोन हाग्रामा महिलारिखौ दाबायनो नागिरदोंमोन खिन्थु दिनै फैयै फैयै दिनै मा जाखो गुमैनानै जाफैबाय आरोखि नंखाय प्रमान होबाय दा ओरैनो एसे सिगांनि बाथ्राखौ जोङो मख'नो हायो बे 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ बुंनायनि एसे सिगां जों माने बुंनो हायो बाथ्राखौ बे बिटिसि सृष्टि जानायनि एसे सिगां बे हाग्रामा महिलारि आरो पिस ग्रुपआ बे जि संग्राम खालामदोंमोन थै-थां जिउ गाननानै अस्त्र गैयालाय आन्दलन खालामदोंमोन बेथ' हिस्ट्रिखौ बयबो गनायगोन ना एक्सेप्ट खालामगोन ना आरो बिसोरनि बे थै-थां जिउ गाननानै जे अस्त्र गैयालाय आन्दलन खालामबाय दा बिनि गेजेरजोंसो बिटिसि मोनबोदों 6 शेड्युल बिटिसि मोनदों बेथ' हिस्ट्रि बेखौ नों बोरै नंखाय होनना बुंनो आरो बे हिस्ट्रिया 6 शेड्युल मोननाय हिस्ट्रिया बर'नि थाखाय बिराद गिदिर बे माने गोसोआव लाथाव आरो बेखौ बर'आ जुगे जुगे बेखौ लिखित भाबै जारिमिन हिसाबै लिरना गालांगोन आरो बर'फोरल' नङा गुबुनफ्राबो लिरलांगोन बे बर' जाथिया मा मोनखो मा मोनाखै आन्दलना बोरै जादों बोरै जायाखै बेखौ लिरना गालांगोन दा बेफोर हिस्ट्रि दा बे 6 शेड्युल बिटिसि मोनबाय हाग्रामा महिलारिनि नाजानायाव जादों बेथ' जों बाख्नायनाय बुंनाय बाथ्रा नङा बे हिस्ट्रिखौ बुङो दा बे 6 शेड्युल मोननायनि उनाव हाग्रामा महिलारिया नों फार्स्टआव नोङो माने बिटिसिनि टेरिटरिखौ नोङो उइदिन माने 6 मान्थ नोङो बे बिटिसिनि बाउन्डारिखौ थि खालामना लाबाय 6 मासनि गेजेरावनो आरो नोङो बिनि गेजेरावनो नोङो बे बिटिसिनि बाउन्डारि थि खालामनानै नोङो 40टा समस्ति थि खालामना लाबाय दा अब्ला नोङो बेनो मोनसे बिटिसि सासन खालामनाय मोनसे कनसेप्टखौ बे क्लियार खालामखादों दा डिस्ट्रिक्ट जाबाय क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाबाय दा बेजोंनो स्टार्ट जाबाय आरो बिनि उनाव इलेक्सन जाबाय दा बे हिसाबै बेफोर जिनिसा मावजेननायनि मोनसे नेरसोन आरोखि बेयो हाग्रामा महिलारि मावजेननायनि नेरसोन आरो दा बेनो जारिमिन बेयो दा बिनि उनाव नों फैबाय बिटिसि जानाय लोगो लोगो नोङो खामानि जेब्ला स्टार्ट जाबाय जोंनाव जेबो गैयामोन जों जेब्ला आन्दलन खालामजेनदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव 1987आव बे समाव जोंहा दालां मोनसे गैया लामा मोनसे जेबो गैयामोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि साखाथि फाखाथि लामाखौ जों बुंनो हायो सिम्बोरगावसिम थांनाय लामानि गैया जोंहा तिनालिनिफ्राय सिम्बोरगावसिम थांनाय लामानि गैया दालाङा बायजोबनाय आरो बेजों एक्सुवेलि थांनांगौ ओरै बन्दरगावसिम थांनांगौ सिम्बोरगावनिफ्राय बेबो लामानि गैया बे क'क्राझारनिफ्राय बन्दरगाव थांनाय लामा बेबो गैया ओरै देबरगावनिफ्राय माने सिम्बोरगाव थांनाय लामा अरां दालाङाव बेबो दालां मोनसे गैया इभेन जोंनि नैबे लामायानो बे क'क्राझार टु बे कारिगाव लामानो बै समाव गैयामोन आरोखि बे बिटिसि फैबाय बिटिसि फैनाय लोगो लोगो बेफोर जालांजोब्बाय आरो गोबां दालां थुलां जालांजोब्बाय बेफोर आरोखि दा बे हिसाबै मावद्रायाखै होनना बुंनाया बेफोरखौ माने रायजो राजाफ्रा खोनासंनो बायो आरोखि हयथ' बुंबानो दस्रा लेंगुवेजै हाग्रामाया जेसेबां मावनांगौ मावाखै
बायजोनो दाय होयोबा नोंहा दाय होनायनिबो नोंहा अधिकार दंमोन खिन्थु मावद्रायाखै होननाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा बेफोर मोनसे माने गाज्रि मोननाय भाब ओरैनो फैखादों आरो बे नंखाय बाथ्रा बुंनायदां मोनसे साननाय फैखादों दा नों मावद्रायाखै बाराद्राय नों मावाखै होननाय लोगो लोगो कुइसन जायोना बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बोरै जाखो सोर लाबोखो आरो बे मेडिकेल कलेजाव सोर लाबोखो आरो बे इन्जिनियारिं कलेजाव सोर लाबोखो बे CIK सोर लाबोखो आरो बिनिसर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज कालचारेल कमप्लेक्स सोर लाबोखो दा बेफोरावबो दिनै प्रमद बर'मोनहा प्रम खालामगासिनो दंना दा बेफोरखौ सोर बानायदोंलाय दा बेफोरखौ माने दोनखोमानो नागिरनानै नोङो नंथारै खोथा बुंनो नागिरब्ला रायजो राजा बेफोरखौ जुदि मिथिब्ला होनब्लालाय प्रमद बर'मोनजों मिसा खोथा बुंसो बे कुइसन फैयोना आरो जों दिल्ली बादियाव नों मोननै गेस्ट हाउस लुबाय बेफोरथ' मोनसे मावनायनि मोनसे नेरसोन ना केलकातायाव नोङो गेस्ट हाउस लुबाय सिलिगुरियाव गेस्ट हाउस लुबाय बेफोरखौ मावनाय बेंगालरावबो हा दङ लुगोन जोबो अब्ला बाराद्राय भाषा बुंनायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ जे थगायसुला मिसा खोथा बुंग्रा गावसोर दिनै माने इस्टाब्लिश जाबाय आरोखि नंखाय खोथा बुंग्रा होननानै दिनै रायजो राजाफ्रा दिनै मिथिनो मोनबाय आरोखि दा नोङो हाग्रामा मोनहा जि मावदों बेथ' अनेक लामा सामा जालांदों जेबोनि समाव दा बेफोरखौ बाराद्राय अस्टिकार खालामनानै नङै खोथाखौ इस्टाब्लिश खालामनांगौब्ला गावबो गावनि पार्टियाबो दिनै कुइसन जायो गावनि पार्टिया डाउन जायो बिनि इमेजआ नस्थ' जायो आरोखि नंखाय खोथाखौ नों थर'दिन माने बुंनो नाङा आरोखि नों नंगौखौ बुंलां नों मा मावला नों नंगौ बुं हाग्रामा महिलारिखौ मा दाय मोनदों बुं नोङो खिन्थु बाराद्राय एखेबारे बुंलाबाय थाब्ला सोर मोजां मोननो दा बेफोर आरोखि दा दिनै हाग्रामा महिलारिया BTC सिटखौ लाबोबाय बर' रावखौ एखिदल सोना होबाय ओमफ्राय बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेज खालामबाय BTCनि ओमफ्राय हाग्रामानि समावनो बर' रावा BTCनि बाहेरायावबो माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय दा अब्ला एथ' गिदिर एचिभमेन्ट बेफोरो बे हिस्ट्रि बेखौ नों बोरै डिनाय खालामनानै जेबो मावाखै बोरै होनथारनो हागौ बोलाय बेथ' भुल ना दा दिनै नोंनावसो कुइसन जायो दिनै नों मा मावा बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि आन्दलन खालामनाय समाव नों 17 बोसोराव मा मावा दा दिनै बे उल्था रिभार्स जायो आरोखि कुइसन जायो दा जोंथ' नुदों बुंनो हायो बेखौ हाग्रामा महिलारि आन्दलन खालामनाय समाव सरि बे माबा मावनाय समाव BTCखौ सालायनाय समाव प्रमद बर'मोनहा माने प्रक्सि एक्सुवेलि मुभमेन्ट खालामदों बेखौ बयबो नुदों ओमफ्राय BTCआव इसेबां माने फान्ड फैदों थाखा फैसा फैदों बे थाखा फैसाखौ बड'लेण्ड रायजोनि नामाव बिसोर माने पार्सेन्ट लायै खांदों इसेबां थाखा फैदों बिनि 10% फैसाखौ खमैनो मिनिमाम 10% फैसाखौ प्रमद बर'आ खांदों दा दिनै बिसोरो बे एक्स' अफिसाव गिदिं गिदिं माने गारि घरा लायै लायै जादों बिसोरो दिल्लीयाव थांदों रायजोनि नामाव थांदों स्टार हटेलाव थाहैदों माबे फैसाजों थांदों हले बे हाग्रामा महिलारि लाबोनाय बे BTC डेभेलपमेन्ट नामाव फान्ड फैनाय बेफोरखौ लानानैथ' थांदों करापसनाव सोर खालामाखै करापसनाव बिदि स्टार्ट खालामदों करापसनाव बेनोथ' थाखा फैसा खांनानै जानाय बेनोथ' करापसन दा नों इसेबां स्किमनिफ्राय जुदि नोङो 10% जुदि खाङोब्ला बे 1,000 कोटि जों मोनगोन दिनैसिम बे हाग्रामा महिलारि 17 बोसोर सालायनाय समाव 1,000 कोटि थाखा BTCआ फैदोंमोन बिनि 10% दानोब्ला प्रमद बर'मोनहा बेसेबां माने कोटि थाखा कालेक्सन खालामखो दा दिनै बिनि हिसाबखौ प्रमद बर'आ होनो हागोन होनायखाय हायोब्ला दाथ' बेखौथ' जों रायजोफ्रा मिथिनो लुबैयो 17 बोसोराव बिदि खामानि मावदों प्रमद बर'मोनहा फैसा खाङैखाय माने एक्सुवेलि नामाव आन्दलन खालामनाय बेबो प्रक्सि आन्दलन बेखौथ' हिस्ट्रि नोंनाबो हिस्ट्रि दिनै उरखाव माने सरि हाग्रामा महिलारिया जेनाखि हिस्ट्रि खालामबाय मोनसे बर' जाथि दानायनि हिस्ट्रि सिक्सटिटु लाबोनाय हिस्ट्रि दिनै नोंनाबो बे माने प्रक्सि आन्दलन खालामनायनि मोनसे नोंनाबो हिस्ट्रि आरोखि बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया नों आन्दलन खालामदों सिकिउरिटि लालायनानै आगसि आगदा बाये बाये एस्कर्ट लालायनानै नोङो आन्दलन खालामदों खुनु माने आन्दलनकारिया सिकिउरिटि लानानै आन्दलन खालामनाय हिस्ट्रियावनो गैया आरोखि दा दिनै प्रमद बर'ल'सो जों नुबाय प्रमद बर' खालामबाय एखे जोंनि समाव आन्दलन खालामबा जों एखे रायजो राजाफ्रा जेरावनो मोनो गावजानाय लामायाव ओंखारबानो बुजानाय बेबायदिमोन सिटुएसना आन्दलना मामोन बै समाव बेखौ बै समनि आन्दलनकारिफ्रासो मिथिगौ आरोखि हर सान उन्दुनो हाया हाग्रा बंग्रा उन्दुनाय गोथैसालियाव उन्दुनाय दैमा दैसा सानस्रिनो बारनांनाय बेफोर आन्दलनखौ प्रमद बर'आसो लोगो मोनदों लोगो मोनाखै आरो बिनि आन्दलनाव बिदि जाखाखै बिनि आन्दलनाव आराम एखेरे गारि लानानै एसि गारि एखेरे स्कर्पिय' बलेर' लानानै आन्दलन खालामदों ओंखाम संजादों नेशनेल हाइवेआव
आरामसे न'आव हेव हेव फेन खालामनानै फांखायाव उन्दुनो हादों बेदर ना बेदर जादों खिन्थु रायजोफ्राथ' बै समनि आन्दलनाव उपेर ब्रह्मनि आन्दलनावथ' रावबो न'आव थानो हायाखै रावबो आन्दलनखारि थानो हायाखै एथ' आन्दलन बे आन्दलना गिलु-बालु आन्दलन बिसोर आन्दलननि माबाखौनो बिसोर बुजियाखै आन्दलना मा जायो बिसोर बुजिदोंल' माथ्र' माने आन्दलन खालामब्ला ओंखाम मोनजायो माने अनला ओंख्रि बेदर संलायना जानो हायो आरामसे फुरथि खालामनो बे माने इमप्रेसनसो मोनसे माने समाव बर'आ होलांनो रायजोफोरनो आरोखि दा दिनै बेखौनो आन्दलन सानलायो बर'फ्रा आन्दलना बे नामा दा दिनै बे प्रक्सि आन्दलन दा दिनै बेफोरखौ दिनै जों दिनै रोखा रोखा बयबो बुंनो हासै आरोखि दा नुबाय बिनि आन्दलना प्रक्सि दा बे 17 बोसोराव नों मा आन्दलन खालामा नों मा मावा दिनै बेसो कुइसन आरोखि दा दिनै बिथाङा बुङो मोनसे खोथा जे हाग्रामा महिलारि एखेबारे बिराद माबा खालामगोन दिनै करापसनखौ सिबिआइ इनकुवारि खालामगोन बेखौ जेल जाहोगोन होननाय रायजोफ्राथ' नंगौ सानोमोनबो बे जुदि दाय मावनानै जेल जाहैब्लाथ' मोजां बाथ्रा सिबिआइ इनकुवारि जायोब्ला मोजां बाथ्रा गोबां मानसिया नंगौ सानदोंमोन खिन्थु बेबोथ' नोंनि बुंनाया पस्ट जाबाय दिनै नंखाय खोथा बुंनो दाथ' नोङो प्रमान जाबायना मा खालामाखैमोन दालाय नों जे सिबिआइ इनकुवारि खालामगोन होनलायदोंमोन नोङो जेल जागोन होनना बुंदोंमोन बिराद गोरा गोरा बुंदोंमोन मा खालामखो दाथ' माथो जेबोआनो जाखो मा जाखो आरो नों नंखाय बुङै बुङै रायजोखौ मिथिसार खालामबोदों दिनै बिदि प्रमान जाबाय आरोखि बेसो ओमफ्राय दिनै नों बे बिटिसि माने नांला होननानै नों बिटिआर एकर्ड खालामबाय बे बिटिआर एकर्डआवलाय माथो दं बिटिआरखौथ' जेबो गैया बे रायजोफ्राथ' जि बुजिबाय नोंसोर बे बिटिआर एकर्डखौनो बिराद गिदिर होननानै बुंनो लादोंमोन बे बिटिआर एकर्डआव जेबो गैया दा दिनै नोंसोरसो कुइसन खालामो दिनै बे नोंसोर एथ' गिदिर आन्दलन खालामनानै बिसोरो एफाग्राब माने बे माबाफोरखौ अस्त्रफोरखौ नों सारेन्डार खालामनानै दिनै नों मा लाबोखो मा मोनखो माने बर'फ्रा दिनै बेसो कुइसन जाबाय दिनै नों मा लाबोखो माने माबाया हाग्रामा महिलारिया 6 सिडुल लाबोबाय नोंनि बिटिआरआ 6 सिडुल ना नोंखौ 6 सिडुल लाबाखै नोंखौ मा बेलाय माबे कनस्टिटिउसननि माबे धाराजों बे बिटिआरखौ एकर्ड खालामनाय जादों नोंखौ खुनु मेनसना गैया मा दं बोरै दा हरैस नोङो बे माने प्रक्सि आन्दलन खालामनानै नोङो बे बिटिसिनि मोनखानाय पावारखौ माने डाइल्युट खालामनो थाखाय बेखौ चेन्ज खालामनो थाखायसो नोङो बे बिटिआर एकर्डआव लिरबाय नोङो रायजो नाङा होननानै लाबायबाय नोङो माने बिटिसिखौ नोङो जेराव आइएस माने अफिसारफ्रा सालायो एसएस अफिसारफ्रा सालायो बेयावनो सासे सिअ'जों माने बिटिसि सालायनो थाखाय नोङो माने एकर्ड खालामनानै लानो फैबाय बिटिसिखौथ' सेक्रेटारिखौ सालायोना बे सासे माबाल' सालाया सिअ'आल' सालाया बे पन्सायत लेभेलावसो बेखौ जायो दा बेफोर आरोखि दा दिनै गामि दानखौ लाना फैबाय नोङो जे 3.2 बिटिआर एकर्डआव बेयाव नों बिटिसिनि मोनखानाय गामिखौ दानख'नानै नोङो एकर्ड खालामना फैबाय मा जाखो बे अब्ला नोंनि बिटिआरआ बिराद गिदिर जानांगौआ मानो बोरै नोङो बिटिआरखौ सिमाखौ मानो फुदुंनानै लाबोखो नोङो मानो फुदुंनानै लाबोखो मानो बिसिन खालामनानै लाबोखो नोंनि गिदिरा बेनो जाबाय नामा बोरो दा दिनै बेखौ लानानै दिनै क्लियार बुंनो हाया दिनै बिसोरो बिटिआर एकर्डआ मा दं मा गैया बेखौ दिनै गुवार लेभेलाव सावरायनोबो हाया दिनै एबसुलि प्रेसिडेन्ट दिफेन्स बर'मोनहाबो सावरायनो हाया दिनै हयथ' बिसोरो एक्जिकिउटिभ बिथिङाव गावसोरनि एक्जिकिउटिभ बिथिङाव बिटिआर एकर्डआव मा दं मा गैया बिसोर सावरायाखै बुंनो हायाखैसो हयथ' एबसुलि सेंग्राफोरनो ओंखायनो दिनै एबसुलि सेंग्राफ्रा मिथिया आरोखि बे कमप्रेहेनसिभ फाइनाल सलिउसना मा होननाय जायो बेखौ मानो लिरनानै लाबोखो बेखौ बिसोर बुंनांगौमोन क्लियारिफाइ खालामनांगौमोन बेखौथ' क्लियारिफाइ खालामनो हायाखै बिसोरो बे गामि दानख'नायनि माने क्लजखौ मानो सोसनखो बेखौ क्लियार खालामनांगौ बेखौ क्लियार खालामनो हायाखै बिसोरो दा दिफेन्स बर'आ बुंबाय मा बेखौ जोंनि जेब्ला डिबेट खालामनो नागिरो खोथा जेब्ला बुंनो जेबो गैया लिरफादों होनना बुंबाय नायनायसाय सासे एबसुलि प्रेसिडेन्टआ एथ' गिदिर एकर्डखौ नोङो जेराव हम मिनिस्टारा सहि होबाय दा बे एकर्डखौ नोङो लिरफादों होनना बुंबाय अब्ला बेबो बेसेबां फोथायखोसो नायदो सासे एबसुलि प्रेसिडेन्टआ लिरफादों होनना बुंनाया बेबो एसे थगायसुला माने प्रमद बर'जों दिफेन्स बर'जों सेम होनजायो आरोखि थानाय बिदा फंबाय एखे थगायलायनायनि थाखाय मोनसे माने परिकल्पना खालामनानै फैनाय बिसोरो जाथिखौ माने बिटिआर सुक्ति खालामनानै बोरै थगायनो आरो बोरै पावाराव फैनो बेसो जाबाय बिटिआर एकर्डआनो लिरफादों दानिया बिटिआर एकर्डआवनो माबानो गैबावासो होनबावदों गामि दानख'नाय सुक्तियानो गैबावानो बिदि होनबावदों बियो दा बेबायदि आरोखि दा दिनै एबसुलि सेंग्राफोरनो बे बुजायनांगौमोन जे गामि दानख'नायनि माबाखौ मानो लिरनानै लाबोखो बेखौ बुंनांगौसो लिरनो हायाखै बेखौ बुंनो हायाखै बे बुंबायबा बे लिरफाबायसो आरो नों फारसेथिं नोङो
बिफोर बर'फोरा बुंदों एखेबारे बर' बुंदों जे बिसिनि पावारा फैबाय बिफोर बर'आ बुंदों बिसिनि पावारा बिटिआरआव फैबाय बिसिनि पावारखौ मोनबाय एसपिनि पावारखौ जों मोनबाय पार्सेल जों दा मोनबाय जों गोसो जाबानो दा डिसिएसपिखौ जोङो 1 मिनिटाव जों बिसोर दा माने ट्रेन्सफार खालामनो हायो ओरै होननानै दुगा दुगा बुंबाय रायजोफ्राथ' नंगौ सानदोंमोनबो हाब नंगौखौथ' बुंदों नामा पावारफुलमोन नामा ओरै सानदोंमोन खिन्थु मा लिरखो बिटिआरनि 4.6 आव लिरना होबाय मा माने डिसिनो पावारखौ होनाय जागोन आरोखि बिटिसिनि पावार थाखानायखौ डिसिनो हरनाय जागोन बेनो खामानि मावनो होनाय जागोन बे लिरबाय आरोखि 4.6 आव फरायबानो जायो रायजोफ्रा होमबानो मोनो आरोखि मा लिरदों दा दिनै बेखौनो बुंबाय मा डिसिनि पावाराव फैबाय एथ' मिसौलाय एथ' मिसा खोथा बुंग्रा डिसिखौ बाहाय हाबाय नोंसोर डिसिनि पावार हरदों बिटिसिनि पावारखौ डिसिनो हरबाय बेखौनो बुंबाय डिसिखौ जों बाहाय हाबाय डिसिआ जोंनि मायाव पार्सेलि माने बिटिआरनि आन्दाराव फैबाय नै बिसोर बर'मोन रावा बिथां मिसा खोथा बुंग्रा बिथां मिसौलाया उल्था आरोखि हयरे बिटिसि एकर्डआव 5.7 आव दङ बिटिसिआव जे डिसिआ आउटसाइड फ्रम द पारभिउ अफ बिटिसि ओंखारनाय बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसननि बाहेराव डिसि एसपिआ बाहेरावखा बिसोर दांनो मोनखाया माने बिसोरो ल' एन्ड अर्डार कन्ट्रलिं सिदाखौ दङ आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव बिसोरो बे आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव थानायखौ बिटिसिआ बाहाय हाया दा क्लियारखा बिटिसिआव खिन्थु बिसोरो ओरैनो लिरनानै लाबोबाय दानिया बिटिसिनि पावार हरगोन बिटिआरआ डिसिनि पावार हरगोन दा बेखौनो बिराद गिदिर एखेबारे डिसिखौ जों बाहाय हाबाय होनना बुंदों दा बेफोर मिसननिया थगायनाय एथ' गाज्रि मिसा खोथा बुंनाय दा बेफोर मिसा दिनै रायजोनि राजाफोरनि गेजेराव रोखा रोखा दिनै माने नुजाबाय बिसोर थगायदों बिसोर मिसा खोथा बुंदों दिनै बेखौ रावबो माबा लाखिदा गावसोरनो दा प्रस्न' खालामो